हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदनि ब्लग्सआव बयखौ फिन खेबसेखौनो होनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय बयनिसिमबो जासिहरनाय जालायबाय आं दिनै मानि सायाव भिडिअ बानायनांगौ होनबा सासे आब'नाव ओरैबायदि मोजां मोजां दख'ना सफैदोंनो आं बेखौ दा नायनो थांनि लाबोनो हायोबा लाबोनोसै लाबोनो हायाबा नायनानैल' फैनोसै दा बेनो जादों माबा दुनिया नाङैनो मिथिखायो ना बे आब'खौ नामलै गारियाबो नाम मोजांखौ बायगस्रि होनो ओमफ्राय गाज्रिखौहाय माबा बुगे होनो नाम गाज्रिखौहाय ओमफ्राय दुनिया नाङै सिनायखायो दा आरो भिडिअखौ जागायनो सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिकुवेस्ट आंनि बे मदनि ब्लग्सखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर सापर्ट खालाय आरो बेल आइकनखौबो टिप मारिना होदो लोगोफोर जाहाथे गोदान गोदान आंनि बे भिडिअ लाबोबानो नोंथांमोननिसिम सहैयो आरो आङो नै ओरैबायदि टेनसन थाबाथाय आं मा नै दाखालि आं ओरैबायदि भिडिअ हगारदोंमोन ना ओमफ्राय भिडिअआनो गुदि गैया बिजौ गैया जादों आरो बे सानथोथिङा हाजोआव थांनाया मा खालायनो ओमफ्राय आङो हगारदों नायासै आरो ओमफ्राय उनावहाय नायफिनबा आया भिडिअ बोरै जाखो होननानै आङो दानफिननानै गोदान हगारदों लोगोफोर सरि बिनि थाखाय आं निमाहा बिहरो नोंथांमोननाव आङो ओरैबायदि टेनसन थाबाथाय आं जेबो मिथिया ओमफ्राय सेभ खालायदों खालायनाया ओमफ्राय गेलारि फुल जानानै बबे जायगायाव थाखो ओमफ्राय दाना बेनो नालाय बेनो आंहा हगारबाय दाना गुदिबो गैया बिजौ गैया बेबायदि जादों आरो आङो दा दख'ना दखानखौ आङो डाइरेक्टैल' न'आवल' थांनानै देखायहैनोसै आङो लामायाव खेबलांलायला डाइरेक्ट दख'ना बाथोनावल' हेबलांसै थौदो बिदिब्ला नै आं सासे आब'नाव फैनो होनदोंमोन ना ओमफ्राय दा आं मोनफैबाय ओमफ्राय दख'ना दखानाव नै आब'नि दख'नायाहाय ओरै मा दख'ना बे आब' माइदि दख'ना माइदि गोनां औ माइदि गोनां ओमफ्राय बैहा गासिबो माइदियानो माइदियाव मा लानाय बेयो आगर लानाय गुस्थि आगर ओमफ्राय बैयो नैबेयो बिदुनाव एरनाय नै औ बिदुनाव एरनाय ओमफ्रायहाय नैबेहा नैबेयो मोजां मोजां डाबल आगर बे बेसेबां बे बेसेबां दख'नाया लांफैबा होनो हागोन लांफैबासो होनजागोननो ओमफ्राय ओरैहाय इन्दि सि दंना बै जा मोजां मोजांखाना इन्दि सि बेखौ बेसेबाङाव हरो बेखौबो लांफैबासो होनो हागोन नामा खम रेटआव हरगोन डिसकाउन्ट माबा होगोन नामा हलसेल हरग्राखा औ नै जा मोजां मोजांखा नै आब'नि माबाया ओमफ्रायहाय बैसोरो दख'नाया बैसोरो बिसोर गासिबो बिसोरबो लकेल माइदि नै लकेल माइदि बबेनिफ्राय हाबा होनदों बियो दुम बाजारनि दुम बाजार सराइबिल दुम बाजार औ ओमफ्राय ओरैहाय मा मा दङ खिथाहरदो दे आब'आ एसे गासिबो लकेल माइदि नै ओरैबायदि मोजां मोजांखा नै हलसेलाव हरो नै आब'आ ओमफ्राय सोरबा सोरबाथ' मिथिखागोन दां नोंथांमोनहा मिथिखागोन आब'खौ आब'नि नामाथ' माबा बायगस्रि होनो नाम मोजाङा ओमफ्राय बुगे होनबानो दुनिया नाङैनो मिथिखायो आब'खौ नै ओरैबायदि मोजां मोजांखा नै ओमफ्राय आरो आं बे गाहायखौ खिथानि र' गाहायावबो नै ओरैबायदि मोजां मोजांखा नै ओरैबायदि साइजखा नै लांफैनो हागोन आरो ओरैहाय र' नै बिथिंहाय बे मा जिनिस आब' बेयो माबा माख्रि बेयो गोमो जाथिनि नैबे आगर गुबै आगर नैबे माख्रि गोमोनि ओमफ्राय बैहा दावराइ मोख्रि गेजेर आगर दावराइ मोख्रेब गेजेर आगरनो आं बारा मिथिलायलाङाबो नै बिसोरसो मिथियो औ जाथिनि नै ओरैबायदि मोजां मोजांखा नै ओरैनो नै ओमफ्रायहाय गाहायावबो दंना मा मा दङ नोङो औ बेडशिट दङ ओमफ्राय औ बेडशिट दङ ओमफ्रायहाय पालेक्स कभार टमेट' कालार दावराइ मोख्रेब औ जा मोजांखाना बेहा माख्रि गोमो गोथांनि जा मोजांखा नै ओरैबायदि मोजांखाहाय आयै समायना रमायनानो बेहा इन्दि सि जोमग्रा सफैदों नै जोमग्रा सफैदों गोदान गोदान हाबथारदों नै लोगोफोर लांफैनो हागोन बे आब'नाव मोजां मोजां दंथारो नै मा मा कालार नांगौ नै मेरला कालार दङ नै गासिबो दं बेलाय नै आं बेलाय देखायनि नै बेलाय ओरैबायदि मोजां मोजां दंखायो नै ओमफ्राय नै बे आब'आहाय गांथामसो लाखाबाय ओमफ्राय एसे उन्दुना थाबाय मेंनानै बेखौ लाजोब्बाय औ मानसिया फैसा थांनानै दाम दाम लाबायना फानग्रायाबो बेखौ मेंनानै उन्दुलायबाय बे आब'आ नै मेङाखै गुमैया साख्रि मावखायो बिसिना बेनाबो मावो सानैबो सिआरपि ना औ नायलाय नै सिआरपिनि हिनजावफोर नायलाय माबायदि ओमफ्राय सिआरपिनि हिनजावनाव बेबायदि दख'नाबो फानलायलायोबा नायलाय बेसेबां थाखा बिसिनाव आयौ देन्जारखा नायनो समायना समायना सोरनो नांगौ खिन्था हरखादो दे आं बेबायदि नुबाथाय बिराद लानो लुगैयोहाय लोगोफोर लाजोबनो लुगैयो आं दख'ना दखाननिफ्राय थांनो बायो आंनाव फैसा दंबा सेस लाजोबगौ आं नैबे आलमारिनिखौबो गाहायनिखौबो